tangpilano oro tin kaisok wajak sin media rong tai bises kelai hambai maro sing tini khumulung division ni yu idea tini sing pressment khana thang tongo oro sok wajak bises kelai sini central committee yu idea tini advisor chairman sini sar bolam tai dingana asuta tongo sini yu idea tini central committee ni GS sini barang-barang sar progas tai yang kama asuta tongo sini yu daipekti khumulung division ni abuni bortomani sini president sini das kontus tai ang sakhan khumulung division ni party IPFT secretary বিশেষ কলাই sing tinoro press meet khama khaiman karon khangke jung saimano miyawo sini khumulung division ni agini ex secretary sini assistant secretary sini borong sini Sinta Krishna bokobang mas halma moi singbai samung khai thimani kya ba bini স্বাভাবিক bini সমস্যার কারণে তিনি লগি তংফানা তিনি সিংবাই তরিকা মনি বাগৈ जों पार्टीनि जे रुल नि जे मुताबिक पार्टीनि मुताबिक जों बनो 3 বছরनि बागै पार्टीनि हयतो जों कोनो सासपेन्ड खालायरुओ जों साइमान अरो खमुलुं डिभिजन खमुलुं डिभिजन दाइबसिनि एक्टिभ वार्कार जिनि खुब একটা সময় বাক্স সামনে দিন লগি দङ सिनि मोजां संकट बबो सिनि मेम्बार दंमानि बबो थांगा हाइपानो जों मन सालामो संगो जों टिप्रालेना हामजोब फाइनै जारा सिनि यु दाइपि दंनायरक जों तिनि साक जरा गराकनो दंखो गाहामनो दंखो जों ताबुक बर्तमाननि ताबुक जारा कमिटिनि कटाल दंनायरक হয়তো বরংনি বিসিङाव स्ट्रं পজিশनाव दङ फियाबा ताबुक सुंदुखा किसे किसे जेटा मेडिया रग आइनि जेटा गोजाम कमिटि दंनाय रं बिसिङाव बरंनि एक्टिभिटिस हानि बागैनो जों इनफरमेशन खाइमानि ताबुक जों एक्टिभ सिनि कटालाव जों सामखाय दङ मन बागै खुमुलुं डिभिजनाव तिनि साक जरा कोनो आमसाइनि सिनि खुमुलुंनि बरंनो कयनो मुसुगो जों तिनि साक जरा भबिष्यताव जों पार्टी IPFT youth IPFT tai sing टिप्रालेन सभा नंगै सामखाय थानाय मनि बागै जों जतन कयनाय जों बुसकाङो गोबां मा सामखायथिनि सभा खालायथानिबो जों सहयोगिता दि जों बुसकाङो सोंथाय सामखाय थानाय ओंगे आगासे कलक साया आनियान बुसकाङो सिनि सेन्ट्रेल कमिटिनि एडभाइजर चेयरमेन दङ बन बक्स थानाय हाय आं लास्ट अकक सानामो संगो जों जे दिनै बायधता सिनि ताकु कृष्णनो जों सिनि यु दाइपे दिनै 3 बोसोरनि बागै जों बनो आबो सेन्ट्रेलनि निर्देश जों बनो सासपेन्सन खालायमारखा आरो फारि दाबो आनि दाना आसुजा दङ सिनि यु दाइपे सेन्ट्रेल कमिटिनि एडभाइजर चेयरमेन ब दाबो फेफानि कक्सन पुलिनो हमबाय सिनि मुंनि सिनि लिडार कखाय जे मियाव ni Krishna Debroma tai Shankar Debroma. Abunor joton seman tongo Shankar hongkai thana siyewo bo gulina kha kai Debroma khasrok theke bor saka jara gulina nai rono bono contract besi khlai chakiri nani ebonto borok chakiri selani kete boto mathangka okuri hambai etai khoroksa Krishna hongka kai bini bo problem no মানে নুখঙ্গ মাখানো টিপ্রামো তরচাপ পাইও মানে বং পাটিও খাইতে বেশি দিয়া বাহাই রখাই বখুদ বানো সাকা গাং সাকা না সবসে জামি লাবং দङ गाय थांबायदि पार्टी तो टिप्रालेन ग्रेटार टिप्रालेन जादिनो मो थांनानै मलाबो तो गाय अर दङ इमान आरो दङ इमान अ तुरै जों माया प्राय 3-4 बोसोर सामखायगा आरो सामखायथि अ तुरै केनको खायो बसे Greater Tipralen to Tiprasan on Bagate Kaham. Tabo touch and Tipralen not the shade, don't Tipra Greater Tipralen tapes Zagab, Kabankan have night from Katabu Campo. Tau Kai Tabuk Nije, Poristitivo Borok Jebabe, Greater Tipralen Nije Porisha. Abanti
তাই বসে আপনি মানে ক্লিয়ারিফিকেशन খাইनि बुंनो खालायदों जों खालायनो हायो बर'बो खालायदों बर'थ' जों जे सानवा खालामनानै শুধু দিল্লি थाङै मुभमेन्ट खालायनाय सिग्राटेटिभ लायनि बागै जोंबो बोसोर ब्रुमब्रुमनो थांदों जोंबो आगामी दिनाव थानाय जोंबो जेता जे खालायनो नांगौनि टिप्रालायनि बागै जों जतन खालामो आबो कुनु सन्देह करे खालायो फायो जों जे ताबरा दंनाय र आङो बाक्सा रेलि खालायजाक याकुं फादैजाक जातिनि बागै कक सावै दिनै गोबां मा बुजाक तबजाकनि फायजाक कक खायाव बसे आईपीएफटी योड आईपीएफटी त्रिपुरा राज्योआव जेसेबां मुसिनायनि बागै चेष्टा खालायदों आबो मुस्लिम आंला कारण तांगै हिमालय ताबुंनि जे परिवेश तो माने अरो जे तोनाय लिडार बुंनि नेतृत्व बायना तिनि परिवेश अब हायो तिनि संनुखा सम्पनगर थांनाय समान माया तिनि तिब्रा साराव 10 बाय अरया अरो थांदे जिराया थांनाय समान माया अरया अरो थांदे किन्तु जों एमन भाबे परिवेश तैयारी खालायगा वानसा तिब्रा साराव समान मारा जे प्रो 2013-14 सिम जों आन्दोलन खालामनाय दिनै आईएनपीटी 25-30 बছर सरकार फालिया सीपीएम ब्रंनि जे चक्रांत बाय ब्रंनि मुभमेंट बाय ब्रकनि जेता फान ब्रंनि केडार बाय किन्तु आईपीएफटी त्रिपुरा राज्य हुनुका जेता परिवर्तन खालायमानो त्रिपुरा साना एकता खालायमानो खालायबो हुनुका और एकटानो कारण चिनी केंद्र कमिटिनि लिडार नि नेतृत्व हामिनि बागै जोंनो याकारै थांगा हायबानो योड आईपीएफटी ताबुक जों पूरा क्लियर सहो आगामी दिनाव चिनी आईपीएफटी नो स्ट्रंग बाय जों पोजिशन तुमनाय जों बसकांगो योड आईपीएफटी रो अटर कटर मुभमेंट खायनाय दिल्ली थाना नागाय दिल्ली थानाय जत किछु जों खायनाय जारा खा हामियांगै दिनै तिब्रामथा थानाय रो आं दिनै नांगौ ग्रेन्ड रिसन 2022 नि परेव गोबां मा तिब्रामथा तंनाय सीपीएम रो 2023 नि बागै जेमन 2021 नि एडीसी इलेक्शन आईपीएफ दिनो खैमा हाके बरगो 2023 तिब्रामथा न खैमा सुजुग सुबिदा नि बागै फानो काम काज न नासिगि फानो बाक्सा यागारि थानो आईपीएफ दिनै किछु संको बरगो हाने हाय आईपीएफ ति फिरक फायनाय अबो राजनीतिनि सिलसिला अबो अंगै दंनाय ओंखाय जारा नुगै दंनाय खनाय दंनाय दंना आनि प्रब थेगाबनो मेसेज नाम जोङो तामु खुमलंग तुं सारा त्रिपुरा राज्य बेपिक जारा ताबुगो आईपीएफ तिरकनो आसाय दंनाय र नरकनि सिनदे दंदि महाराज त्रिपुरा राज्योआव बुसुक जरतै मुभमेन्ट खायनाय आबो जों जथेस्थ सायमानो किन्तु बा आईपीएफटी के परिष्कार भावे सावो 10 नि कारणैनो जों दिनैबो अ हा चिनि याकनि गमावो जों कुनु दिना फना आबनो जों बगैमैया 10 गय जों अ जागाव हा थानजागै दंमैया आलादा भावे राज्य खालाय नांनाय चिनि आईपीएफटी नि कक हंगाबोसै अन बागै जों आलादा राज्य उंयासा पयन्त जों संग्राम मा खालायनाय आबनि बागै जारा चिनि आईपीएफटी नो पुतु खाय दंनाय र मियाबो पत्रिकाव नुगो जेता तै पाजना विधायक आबो तिब्रामथा फाइति फाइनायनि साव उनु दिनाव फना आबो अंगै मैया दृश्यकेतु बाबू थांगा आबो बिनि पार्सनेल मेटार बनो हामजानि थांगा आबो बंनि बेपार आं जोंखाय ताबो पुरा नंनि थानायाव सानामो जोंगो चिनि ताइ पाजन विधायक 2 जन मन्त्री आबो लरिया जों बसकांगो जों ग्राखानो आईपीएफटी बाजानाय तिब्रालानि बागै मुभमेन्ट खालायनाय ताइ जोंनो याकार थानाय र बरक ताइसे फाइबिनाय जों खोनाय दंगो बसकांनि ओ कयक मासनो गोबां मा बरक चिनि थानायाव ताइसे बेक खायनाय आवाचिनि आसा दंगो ताइ कैसा कक मुकाय आईपीएफटी बे बीजेपी मिलवै तिनिबो थांगो होनैसे जोंनो बुरदिया रिसेंटली जिरानि आर डेभलप नि आन्दर कयक दिन आगे सुशांत चौधरी जगदीश देवरमा निने डिस्ट्रिक्ट काउंसिल नि चेयरमैन
ex CEM Buddha Devrama khalayoi tipra motha plus BJP ni netritibo Bishrambari ni village community wo kaise ambulance gari bitoron khlaijaka norok srai nukona abiki effective way dekhai tai kesia aboni tain dino kada Ganesh Devrama MDC tai khoroksa Pritom Devnath Jirainia Ponje Committee ni vice chairman tai Sushant Chaudhary soho aro gotari podari rok bangle tongmani sabo khlai tongka babo sabo bai sabo nasi nai bile tahoro poriskar picture clear nugutung tai ba agami dino tai nuknai nero sabo bai sabo miloi bosgang 2013 yakili bolai tonglai awni bagai jeng kokno gobangma sara thangla norok tai picture clear nuknai afuru jono sadron nok saimannai sabo busuktamu sam khlai tong awni bagai belakena hambai marwo বিশেষ খাই তাবুকো চিনি পাতিনো আশা বিশেষ খাই তোমার নরম নিশ্চিন্ত তংলি जों ফিডব্যাক নাই দাতিনো নাই যে বরক जोंनो केबंगै दङ आ बरक जोंनो केबंगनि बागै बरक सालसा लासिनाय आबनि बागै आं ते केबंमा कक सागला अमसु कक सावैनो बिनि अ जिकुन सासिनि फ्रेश नि मातनि कक सावनो अरन माथा गाजतनो